जाखांफुनाय फावखुंग्रि मेरिना बसुमतारीनि जिउनि थाखाय लांहिनाव आलारि बाथि सावदों। कार्बि आंलं जिल्लानि लांहिन ओनसोलनि जाखांफुनाय फावखुंग्रि मेरिना बसुमतारीया मंगलबाराव गोब्राब बेरामनि थाखाय रुंसारि जायो। बिनिनो आलारि बाथि सावनानै आरज गाबो आरो बिथांनि जिउमानि सोरगोआव गोजोन आरो खौसेथिनि हामलायथि बावहरो। बर' सिनेमा आर्टिस्ट एस'सिएशन कार्बि आंलं जिल्ला कमिटिनि आफादगिरि जोंसार बसुमतारीनि दैदेननायाव मेरिनानि जिउनि गोजोन आरो गाहामनि थाखाय सोरगोआव आरज गाबो। मुंख'नो गोनांदि इयुननि जानो हाथाव मेरिना जाय बयजोंबो अनसायजानाय आरो जोबोद खम समनि गेजेरावनो बयनिबो गोसोखौ जै खालामनो हादों। बिथाङा रुंसारि जानायसिम लांहिनि जोंसार बसुमतारीजों सामलायजानाय ए.जे. फिल्म एन्ड प्रडाक्शनाव लोब्बा दंमोन आरो बर' सिनेमा आर्टिस्ट एस'सिएशन कार्बि आंलं जिल्ला कमिटि लोगो हारिमुवारि सुजुगिरि महरैबो खामानि मावदोंमोन। कार्बि आंलं जिल्ला बिसानि बानजायनायाव दिनै बे मोनाबिलि समाव लांहिन मानेकफुर हालामनि सिङावनो नैबे गेलेग्रा फोथाराव रुंसारि मेरिना बसुमतारीनि मुङै जों दिनै आलारि बाथि सावनायजों लोगोसे इसोरनाव जोङो आरज गाबनाय बे हाबाफारिखौ खालामनाय जादों। दा बे हाबाफारियावनो जोङो सावजेनगिरि हिसाबै जोंनि गेजेराव जोंहा बिसानि मानिजाथाव जोंनि बोसोनगिरि आदा मदाराम बसुमतारी गेदेमा, लोगोसे बिसानिनो मानगोनां आफादगिरि नेहाथारि लेङाइ आफादगिरि बोसोनगिरि गासिबो सोद्रोमा नोंथांमोन, लोगोसे दिनैनि बे दुखुनि समाव जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हानाय जोंहा कार्बि आंलं जिल्ला आबादारि आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि, लोगोसे मानिकपुर आनसलिक हारिमु आफादनि मानगोनां आफादगिरि गेदेमाजों लोगोसे लांहिन मानिकपुर आनसलिक इउपिपिअनि मानगोनां आफादगिरि, लोगोसे गासैबो जोंनि बिसानि सोद्रोमा नोंथांमोन। दिनैनि बे साना जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो बे दुखु सानखौ जोङो फालिनायजों लोगोसे जोंहा रुंसारि मेरिना बसुमतारीया जोंनि गेजेराव गैया, नाथाय जोङो आरज गाबदों बिथांनि हरखाब बेबायदि रुंसारि जालांनायाव जोंनि कार्बि आंलं जिल्ला बिसानि जानानै जों जोबोद दुखु फोरमायदों आरो इसोरनाव दिनैनि समाव जों आरज गाबदों मेरिना बसुमतारीया सोरगोआव इसोरनि खाथियाव जाहाथे मोजाङै मोजां इसोरा जाहाथे दख्लाबसे जायगा होयो। जों बेनि थाखाय गासिबो कार्बि आंलं जिल्ला बिसानि जानानै दिनै बे दुखुनि समाव आरज गाबदों गिबियाव। लोगोसे मेरिनाया सासे कार्बि आंलं जिल्लानि जाम्बुगुरि गामिनि बिथाङा बिनानावखौनो होननोसै आं दिनै। बिनानावा जाम्बुगुरि गामिनिमोन आरो बेबायदिनो गोबां हारिमुजों लोब्बा थानानै जोंनि बिसाजों लोब्बा थानानै हारिमु सिबिनायाव गोबां जोंनो हेफाजाब आरो मदद होबोदोंमोन आरो गावनि जिथु एसे आगोलाव जोंहा जोंनि मानगोनां सावजेनगिरि आदा मदाराम बसुमतारीया बुंनाय बायदि सावथुन मुलुगाव बेहा गोबां बिहोमा होलांदों। शर्ट मुभि खालामनाय, एलबाम खालामनाय, दा बेबायदिनो गोबां बेहा ख्रिस्टि मोसानाय बा बागुरुम्बा मोसानाय आरो एसे आगोलाव बुंनाय बायदिनो फोरोंगिरि हिसाबैबो बिथांखौ सम लायै सम वर्कशप फाथिनायाव बेबायदि जों नुबोनो मोन्दों। दा बेनिखायनो जोंनि गेजेराव दिनै बे बिनानावा जोंनि गेजेराव हरखाब बेबायदि बेरामजों नाख्रेबजानानै रुंसारि जानायाव जोंहा गोबां दुखु दाहा थाबाय। बेबायदि रोंगौथि गोनां साफा बा मेरिना बसुमतारीया जोंनि गेजेराव गोमानायाव जोंहा हारिमु आफाद बा जोंनि बिसानियाव गोबां खहा जाबाय।